हेलौ गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय नै जोङो दा गोबोरखि खननो नागिरदों मानो होनबा जोंना मोसौ गैयाना हायाबो हासार गैया ओंखायनो बे गोबोरखि गोरानखौ खननानै बे मैगं फोनाय जायगायाव देख्रुबनानै होगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि दिनैनि फिसा ब्लगखौ आसा खालामो बयबो मोजां मोनगोन लोगोफोर फिसा खनसै मना लानानै फैखादों गोबोरखिखौ खननोबा बे गिसिखौ खननाङा आरो गोरानखौ खननांगौ बे गिसिथारखौ गोबोरखिखौ बिफां लाइफां होयोब्ला थैयोना माने बेयाव माबा मोनसे बेक्टेरिया दं आरोना ओंखायनो थैयो जाहैदों बेखायनो गोबोरखिखौ गोथांखौ जेनेबा खननोबो नाङा आरो बिफां लाइफाङाव गोबोरखि गोथांथारखौ गारनानै होनो नाङा आरो अबेबा बिफां लाइफाङा थैयो बेयाव जेनेबा हमना लाजायोबा माबा मोनसे बेक्टेरियाफोर दं माबा मोनसे दं आरो ओंखायनो बिफां लाइफाङा थैयो बेखायनो गोबोरखिखौ गोरानखौसो होनांगौ आरो मैगंफोराव नङाबा थैयो हेलौ गाइस खुलुमबाय आं सिमारानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एस फेमिलि इउटुब चेनेलाव बयखौबो फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय आं दिनैहाय डिनाराव मा जायो बेखौनो एसे देखायनोसै लोगोफोर आसा खालामो बयबो आंनि भिडिअखौ मोजां मोनगोन ओमफ्राय आंखौ माखासे फंबायमोनहा बुंदोंमोन कि आब' नों किउएनए भिडिअ लाबो होननानै ओमफ्राय नोंथांमोनहा गोदानबा चेक खालामहैनो हागोन आं मा होनो किउएनए भिडिअखौ सिगाङावनो लाबोखांखाबाय नायहैनो हागोन ओमफ्राय आरो सेकेन्ड नामावबा आङो लाबोगोन नोंथांमोनहा आंनाव मा सोंनो गोसो सोंहरखादो बेनि उनाव आङो सेकेन्ड किउएनए भिडिअ लाबोगोन बियो आंनि स्पेसियेल सासे मानसि फैगोन जेब्ला फैगोन अब्ला आङो किउएनए भिडिअखौ लाबोगोन जास्ट 15 days वेट खालामदो नोंथांमोनहा बेनि उनाव आङो किउएनए भिडिअखौ लाबोगोन स' आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनगोन लोगोफोर नायलांबाय थादो आंनि दिनैनि फिसा ब्लगखौ बानलु होबाय सामब्राम एसे होबाय बानलुखौ आङो बे मा होनो माबाखौनो मा होनो थास'खौ दाहाय सागं साखागोन ना एग्लिखागोन ना
बेयावनो बानलुआ गेब्लेजोबखागोन ओंखायनो सेरबाय देना होलायलायला दा मस्ला मस्लिखौबो देनानै होगोन संख्रि एसे होबाय हालदै एसे होबाय मोजां होजाबाय आं दानिया थास'खौ होनोसै बिराद गोबाव जाबायमोन लोगोफोर थास' ओंख्रि मोनजायैया थास'खौनो मोना ओमफ्राय बायनो नागिरबाबो मोनस'ना ओमफ्राय दहाय आङो एकदम खाहैथारबाय जोङो आंना ओंख्रियाव दै होबाय दा ओंख्रि गोदौसान्दि आङो बानलु मा होनो मस्ला मस्लि एसे देनानै लाग्रोनोसै नै थास' ओंख्रिया मोजांहाय एवनानै आं दै होबाय बयबोथ' संनो रोंजोबखायोना लोगोफोर अबाव नायाव बेफोर आङो नाग्लिजोब्बाय ओंख्रिखौ नाग्लिनाय ना मा होनो थुग्लिजोब्बाय आरो माने जानाय फुंजोब्बाय आङो सोरबा सोरबा आंखौ होनहरलायदों आब' नों बारा जानांला फुंहांबायथ' नोङो फुंबाय देनां मा होनोमोनलाय रानथि खालामफिननो हाया जायो होननानै बुंहरलायदों आरोना ओमफ्राय आङो एकदम आंनिया मा होनो जानानै मा होननांगौथाय जानो हाबानो फुङो ओमफ्राय जानो हायाबानो हामो आरोना माने गेस बिमाना आङो बिराद गेस्ट्रिक दङ गेस्ट्रिकनि मुलि सोरबाफोर मिथियोबा खोन्थाहरलाय सनाफोर आंनो मा मा जानांगौ होनगोरा नङा आंनाव गेस गैया ओरैनोसो होनदों लोगोफोर माने आं फुंखाबाय आरोना मा नोंसिना गुमैयाबो होनगासिनो नोंसिना आदायाबो होनगासिनो आंखि नों फुंबाय दे नों फुंबाय होननानै ओमफ्राय आङो जायालासिनो बोरै थानो ओंखायनो आं जायो नै लोगोफोर दाबो जाबावनोसैलाय नङा आरोसि ओमफ्राय नै लोगोफोर आंना ओंख्रिया मोनबाय थास' बिथ'रि ओंख्रिया एसेल'मोन नालाय बाथोन बायदि जाबाय आरो जों जाग्रायाबो सानैल' माखासेफ्रा जाया हौवाफ्रा मोनबाय ओमफ्राय बे आंनि सारायखौ मानसिफ्रा बखि हरबाय थायो गोदान बायनो हाथारला नामा होननानै आङो बुस्थुफोरखौ जानला मोनला गारलाबायनो बायो मानो होनबा बोराय रावबोथ' भेलु दंना बे साराया जेबो जायाखै जास्ट नैबे हमग्रायाल' गाज्रि जादों आरो नायनायाव बिराद मोजां खामानि होयो बे साराया माने खामथाबा आरोना बेखायनो आङो गोदानानै मानो गैया जानो दङ आङो बेखौल' बाहायो बांसिनानो बिराद मोजां साराय बियो ना एवनाय जोब्बाय ओरैबायदि मोजां सारायना बियो जायनि जाहोनाव आं गारनो हाया आरो बे सारायखौ जेबो खामथाबाहाय ना एवनो रोंथारि मानसिया एवबाबो जेबो जानाय नङा आरो बे सारायाव खामथाबा लोगोफोर खोबनानै दोनसै दसे नोंथांमोनहा आंखौ बे सारायखौ लानानै बिराद सोरबा सोरबा बखिनाय माने जेनेबा बुंहरगासिनो आरोना साराय गोदान बायनो हाला नामा माला नामा होननानै हायो मानो हाया जानो नाथाय बे साराया जेबोआनो जायाखै जास्ट संग्रायाल' फारसे गादों आं बेखौ माबोरैहाय गारनो आरो बे साराया बिराद जेनेबा मा होनो बिराद ओंखाम जेनेबा ओंख्रि भाजा बेफोरबायदि संबोबाय बे सारायखौ आङो बुस्थुफोरखौ जानला मानला हथारैनो गारनो बायो गोदान बायनानै सोलिस्लायस्लाय गोजामखौनो मोजां साफा खालामनानै सोलियोबा बे साबसिन नोंहा जुदि साफा खालामनायानो जेबो हुदा गैयाब्ला गोदान बायब्लाबो बे साराया बिदिनो जाखागोन ओंखायनो मानो गोदान बायबाय थानो बेयावनो सोलिगोन आरो बे साराया जेबो जायाखै आरो बे साराया ना एवनायाव आंनि थाखाय बिराद मोजां एकदम खायफा नाफोरा गेब्लेजालाबायोना
बे गेब्लेजाग्रा मानसियाबो बे सारायाव नायवनांगौबा थोबसेबो गेब्लेयाखै ओरैबायदि मोजां साराय बियो नंखायनो आं बेखौ गारा आरो आं जाला माला गोदान गोदान माल बायनो बायो बोरायखौनो एसे साफा खालामनानै सोलिनो लुबैयो सोलिनो हाथावथाव जेब्ला बे बुस्थुआ दाबो सोलिजाबावगोन आरो बेखौ आरो बुंनांगौनि जेबो माबा गैया बायनो हानाय हायिनि बेयो खोथा फैया हानायालाय मानो हाया जानो आरो आंनाव मेरला मोजां मोजां सारायबो दंखायो जास्ट आङो दस्रा माबाफ्राव ओंख्रिफोर सङो ओमफ्राय अबेबा ओंख्रिफोरखौ आं बे सारायाव सङो जेराव आङो कम्फर्टेबल मोनो जेरै ना एवनायफ्राव बे सारायाव थोबसेबो गेब्लेया माने रोंथारि मानसिया एवबाबो गेब्लेनाय नङा आरो ओरैबायदि मोजां साराय आं बिराद मोजां मोनो नंखायनो आङो बे सारायखौ गारा आरो बेनो लोगोफोर बिराद मोजां गोदौगासिनो आंना नाया ना रोसिया एसे जिरा ओमफ्राय सामब्राम गुफुर देनायखौ होनानै लाबाय नै मोजांहाय खोबहाबसै जाग्रायाबो जोंनि साथामल' बिबोनां हिर'आ गैयालाय हाबा जाहैदों ना मिन्थिखागौ नामा मा होनो सामब्राम बिलाइखौ ना रोसिफ्राव देनानै होबा बिराद गोथाव सामब्राम बेदरखौबो होजायो ओमफ्राय आं दिनैहाय सामब्राम बिलाइखौ होगोन दुन्दिया एसे देफाजाबाय एसे देराम होनांगौ बांद्राय मा होनो गेब्लेलायनायबो देनाङा खुरैयावनो देबाय आं बिराद मोजां आरो ना लोगोफोर माने गोथावसिन जायो आरो मारैबा टेस्टानो बेलेग फैखायो बेखौ देनानै होबाथाय मिथिखागोन जायफोरा होफेरो होनोसै आं लोगोफोर बे देनानै लानाय सामब्राम बिलाइखौ जा मोजां मोदोमखाबायहाय आरो दा एसे होबावगोन मोननोसैयाव लोगोफोर